भारत माता की भारत माता की देवी होने दीदी स्लोगन हरमाने खबर ना दे आजा जिंदाबाद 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 Aku beriba. Hondai, Hondai, Hondai. Jinabad, jinabad. Duta benar, duta benar. Rambut kaisa macam coba gol gol. Jakarta siapa tuh cak kamu? Baru masuknya punya roh. Jangan saya lihat tuh pelaku orang. Masuk banyak. Molbiak katang he. Ikut tu. Jinabad, Jinabad, jinabad. Kamu tanya karena BJP financial lamsogo. Lamsogo, lamsogo. Kamu tanya karena BJP financial kabai kumai lamsogo. Lamsogo, lamsogo. BJP jinabad, Jinabad, jinabad. Anies Debruma jinabad, Jinabad, jinabad. Mane Pulan Por jinabad, Jinabad, jinabad. Mane Pulan Por jinabad, Jinabad, jinabad. Bharataria padobara vote duir ranjabra kabang uday pair day. Pair de. Kamu tanya karena BJP financial kabai kumai lamsogo. Lamsogo, lamsogo. BJP jinabad, Jinabad, jinabad. Jangan pada jinabad, Jinabad, jinabad. Bharat Mata ki Jai. Bharat Mata ki Jai. BJP Jinabad. BJP Jinabad. BJP Jinabad. नों खेबो बदल या करे तिने भारतीय जनता पार्टी वो मा फाइके सगदि आइए टिपामो थांगमानि टिपामो थावाफानो प्राइमारी कमिटी प्रेसिडेंट के तंगै फैमानि ओ पारानि के बदमबलि पारानि के प्राइमारी कमिटी नि प्रेसिडेंट के तंगै फैजामानि अफानो आं ब्रनि जे सामनो नायै ब्रनो बाजाया थानसानि सामा बैफानो ब्रनि न आं कथा जाय उन्दै आं अर नायखांके तिनि भारतीय जनता पार्टी नो आंके बसाजागो तांखांके बाहायके साजाखांके बरंके केंद्र सरकार
दा अरु दा सेन्ट्रेल सरकार के जों नायखां हिंखे अरु दा सरकार नांगो एडिसिबो हिंखे सिस्टेम उन्नयन मानाय हिंखे उन्नयन माया जेबो आनि वान सममानि उखमा आं सान दिनाव बाहाय सुलम मान्दै पलिनफोरनि राजेश देब्रमा केन्डिडेट न मानै नरक बो बाहाय बुखां जाखा ए बन हिंखे आं बलायनो थांबाय मारो तिन केन्डिडेट द आं बन काहा आइगे हिंखे आं फार्स्ट हांखेनो तिप्रामथानि केन्डिडेट द आइगे तंगो तंगफानो बसिनि बुसकांगो फाया चित्तरंजन देबरमा हि कायसा तंगो दो ब जेसफानो चिनि नुक मावा चिनि हाया सायाव ब वाइसफा एबो मालाय फैया एबो इंया आफाना आं ता वान सगो आनि दादा हि वान सगो ता बनो बुसकांगो मागै आं बन बुसकांगो एबो बानाबो रंखा आं गता दादा न हंके निजिन बता हाके वान सगैनो बन हंके आं ब आनि जे कुनु न हाया सायाव ब आनो रोख्रेगै नायनाय हि आं वान सगो एबो आं बहायनो बाङैनो आं ता बंखाकेनो चिनि भारतीय जनता पार्टीनो नां एबो हाजागहा बन बाङै आं बानाबो रं दिनाव बाहायके जयनिं रुमानि बिसिंतै बुसकां रग ताइबो बरक तुबजांना जे तंखनि तरफतै बते आसो आं सामाय आं फानो आसो या फानो ते 10 फेमिलि रगले ताक ते बुसकां बिसिं फानो आं तो बoi फाने निनि सिनिमो जनता पार्टी वो तीने बस जॉइनिंग लाइक के सगरे जतो दिपर काहा तै जतो न मिडिया रंग बहायनो तै जतो आम तैनि ताको बहुत तै अजागा तिनि मानजंनाय चिनि बीजेपी नि बाना रंग बहायनो कइला ना का गाहाम तै आन हामता मा तै चिनि पार्टी नि गै बरनो बहायनो लामतको तै का गाहाम तिनि चिनरो चार परिवार 12 भोटार चिनि तिब्राम 13 भोटार चिनि हद्रायाम तायो चिनि मान्दाय कलिंगुर कन्स्टिट्युन्सि चिनि एरिया वनो चिनि बीजेपी दल पताका दलबो तिब्राम थाया गारै बरक चिनि दल तिनि सिमिं सिमाय सामं तांना बागै सामिल आबन बागै नां बरनो बाहायनो चिनि पार्टी नि तरफ थेके बरनो हायनो तायो आम तायो जतनो न हायनो आं बरनो लामसुगै का गाहाम ताय सिबाय बरनो बाहायनो बदलनि बिसिंतै बदल या करेयाव हाय फैनाय रकनो हांख्राय बरकनि बागै तांतांनाय आं माबानो सानाय बरक जेहेतु अमाहाय देशनि साथे उन्नयन साथे जेहेतु जोंनि भारतीय जनता पार्टी सामुंतां तमाबा अ आमतायनि ताइबंनि नुखुंनि इंगै ताइबंनि एरियानि आं गायसा सेलेंगै ताइबंनिबो साबोतैंगै आं सामुंतांनानै बागै आनो जेहेतु पार्टी समथाबा आं केप्लायमोन या गुलमकै आं निश्चय केप्लाय दंनायनो आबन बागैनो नरक नाय दंनि जरान बिसिंनि सैमानाय ताइ बरंनि नुखुंगो थुं बंनि हामक्रायनि थुं बंनि सुख दुख बंनि दुखु सुखु आं तंनाय बं बसखां तंनाय बंनि बागै आं सामुंतांनाय अ आमतानि बसांगै आं सामुंतांनायनि बागै आं प्रस्तुति दङ केमनो किबिया जतनो समानतन्त्रखाय आं सामुंतांनायनि बागै आं प्रस्तुति रेडि